बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आंनि खन्थाइनि मुङा जादों दिनैनि फोरबो आरदायारि आरज। साननि सोराङावबो खोमसिनि सोराङावबो सोरांनि बिगोमा जानो मिथिंगानि गोहोजों गाथोन नागिरो जेरावबो। जेराव नोंल' नङा आंल' नङा सोरनिबा हेंथायैबो नङा, गावनि आंगोनि आंगो जिउ सोरजिनि सुबुरुन मोननो बिमा अनसायगिरिनि मुङै गोदान सिनायथि लानानै आगान आवगायनो आखाइ खबजबना बोर बियो सोरजिगिरि, बोर बियो। सुबुंथिनि मोन्थोरा गोदो आरो दानि फारागाव जेथो दानांथों, देरहानांगौआव जै जाथों। देरै लावै जै जै मै मैयै रायजो मोनजाथों सोरजिगिरि, रायजो मोनजाथों सोरजिगिरि। आरज गाबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।